गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमानि लाइखुन्थि गायसनदों। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 30थि बोसोरसालिया जथुमाखौ सोलिफु दाननि फैगौ 22 आरो 23 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय दिनै कसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालि दैमुगुरिनि लांदां गेलेग्रा फोथाराव गाहाय सायनासालिनि लाइखुन्थिखौ गायसनो। बे लाइखुन्थि गायसननाय हाबाफारियाव गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, कसुगाव दखरा एबसुनि आफादगिरि, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि मोनजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि सानसुमै रायजो राजाफोर आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारियाबो बाहागो लानानै गाहाय सायनासालिनि लाइखुन्थिखौ गायसनना होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों खुंफुं आफादा फोरमायनाय बायदिब्ला 23 खालार सानखालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो जर'खा आलासि महरै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'मोनहा बाहागो लाफैगोन होनना मिथिहोदों। गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि साननैनि हाबाफारि लानानै 30थि खेब बोसोरसालिया जथुमा जागोन। बे कसुगाव गार्लस एम इ स्कुल सेरावनो 22 आरो 23आव बिनिनो गाहाय खुन्थिया गायसननाय। बे 22-23आव जाहाथे बे कनफारेन्सआ मोजां जायो आरो जे आफादा हारिनि आरो रावनि थाखाय खामानि मावबोदों बेयो जाहाथे मोजाङै खुंफुंनानै जों हरनो सानदों। आरो आं सानो फैबाय थानाय समाव रावफ्रा जाहाथे मोजाङै अबावबा गेना गोरोन्थि जादोंबा सोदांनानै लानो हायो। गसाइगाव जिल्ला हिसाबैबो बावहाय साननैनि हाबाफारि जिहेतु जथुमनाय जागोन बोसोरसालिया, बेयाव माखासे थांखि बिथांखिफोरखौ बिथांमोनाबो बेवहाय आजावनानै लागोन आरो बिथांमोनाबो सावरायगोन गोबां, जाहाथे फैगौ टाइमाव रावखौ जोंनि माहारि राव बर' थुनलाइ आफादखौ बोरै लांनो हायो बेनिबो बिथांमोना बेयाव थांखिफोर लागोन। 30थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 22 आरो 23 अक्ट'आव जानो थांगासिनो दं। दा बेनिनो लाहार-फाहाराबो सोलिगासिनो दं। दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय। गाहाय खुन्थियाखौ जोङो जोंनिनो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा EM मानगोनां बिथां उकिल चन्द्र मुसाहारि बिथांनि आखाइजों दिनै गाहाय खुन्थियाखौ गायसननाय जाहैबाय। सायनासालिनि गाहाय खुन्थिया जोङो दहाय फुङाव जग्य होबाय। दा आरो EMनि आखाइजों जोङो बेखौ जों गायसननाय जाबाय आरोखि। दा साननैयाव मा हाबाफारि लानाय जादों? हाबाफारिया जोङो बेवहाय 22 तारिखआव जोंनि गासैबो 13था गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंनि थान्दैफोर सौफैगोन। मोनायावहाय जोंहा डेलिगेट सिटिं दङ 22 तारिख मोनायावहाय। मोनानिफ्राय अखानायै फुंसिम जोंनि थान्दै मेला सोलिगोन। जोङो गासैबो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय 10 थान्दैफोर लेंहरदों। दा बे हाबाफारियाव जोङो जिहेतु गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा बोसोरथाम जाबाय बे आफादा। दा बेखौ जोङो देग्लाय बे थान्दै मेलनि गेजेरजों बा बे जथुम्मानि गेजेरजोंनो जों गोदान मोनसे जिल्ला आफाद बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफाद दाफुंनानै लानाय जासिगोन। दा बेनि अनगायैबो जोङो बेवहाय गुबुन इभेन्ट्स जोङो लानानै बे जथुम्माखौ खुंफुंनाय जागोन। जे प्रत्येक गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय भलिबल टीम लानानै फैगोन बिथांमोनहा। बेनि अनगायैबो थुनलाइयारि बादायनाय जेरै खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ बिदिनो सोंगाब सोंनाय, बेनिफ्राय रिसाइटेसन आरो बेनिफ्राय खन्थाइ लिरनाय बादायनाय, बिभिन्न इभेन्ट्स लोगोसे जों बेवहाय भलिबलजों लोगोसे काबाडि खेलाबो होनाय जादों। दा बेवहाय जोङो आसा खालामदों बे ओनसोलनि पार्टिसिपेन्टफोरनि अनगायैबो जोंनि गासैबो गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जाहाथे बे
टीमखौ लानानै फैयो जों बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हांख्राय हरखानाय जाहैबाय। बे जिल्ला बर' थुनलाइ जथुम्माया जोंनि कसुगाव ओनसोलनि थुनलाइ अनफावरि रायजो राजा इन्टेलेक्सुवेल गुदि बर' थुनलाइ आफाद कसुगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि बिथांमोननि मददजों जोंनि बे 30थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजानो थांगासिनो दङ। बेवहाय बयनिबो गोबां मदद हेफाजाब बिभिन्न बे ओनसोलनि गामिफोरनि रायजो राजानिफ्राय जों मदद मोनगोन। बेनिफ्राय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल जोंनि गोरों गोरा बेनिफ्राय फोरोंगिरिफोर खुब माने आग्रह भाबै जोंनि बे जथुम्मानि खामानिफ्राव जड़ित जानानै दङ। दिनै नोंथांमोनहा नायदो माने फ्राय मोजां मोजां व्यक्तिफ्रा माने गोदो बड'लेण्ड मुभमेन्टआव जायफोर बिथांमोनहा जड़ित जाबोदों सेक्रिफाइस खालामबोदों मावसोमबोदों बिथांमोनहा गासिबो दिनै बेवहाय जों माने फैनायखौ जों नुनो मोनदों। आं खुब माने गोजोननाय मोनदों जे जोंनि बे 30थि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे 30थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माया थारैनो माने जाक जमक भाबै माने बे जाफुंसार जानो हागोन। बे जथुम्मायाव जोङो आलासि हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादनि GS गाहाय नेहाथारि बिथांखौनो जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों। बिथाङा कनसेन्टबो हरबाय फैथारगोन जाहैबाय। बेनिफ्राय जोङो स्पेसियेल एबा जर'खा आलासि हिसाबै जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां मानगोनां प्रमद बर' बिथां बे साराबो फैनो थाखाय कनसेन्ट होबाय। जोङो लोगो हमखांबाय बिथाङा फैगोन। बेनि अनगायैबो जोंनि ओनसोलनि माखासे MLA EM GM गासैबो जोङो हांख्रायजोबगोन। आं आसा खालामदों बिथांमोनहा जाहाथे बेयाव जेबो डिफारेन्स लालाया जाहाथे जोंनि बे जथुम्मायाव गेवलां मेलाव बाहागो लाफैयो बा नुजाफैनानै जोंनि गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामफैयो। आं बे बिथांमोननि चेनेलजों आं खावलायहरबाय।